खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै सबायजों दाउजों जानो नागिरदों लोगोफोर। मोनाबिलि जाबाय। नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ माबोरै नुयो लोगोफोर। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। दाउखौ दायो नै गोदागासिनो। दायो सबाय रुगासिनो। नायलांबाय थादो आं दिनैनि भिडिअआव मा देखायलाङो। दायो नै सामब्राम बानलु हरबाय। संख्रि हरबाय। सबायावनो संख्रि होखादो। एसे होदों। दायो हालदै हरबाय। सामब्राम गुफुर हाइजें देनाय एसे हरबाय। दायो नै दाउखौ हरनोसै। दायो सबायखौ होसनबाय। दायो दसे खोबहाबनानै दोनसै। दायो आंना सबाय ओंख्रै दाउजों संनाया मोनबाय। दायो खांनोसै। दहायनि दाउ खावसे दोनदोंमोन ना लोगोफोर, बेखौ नै ओरैजाय भाजा एवगासिनो। दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै जाय मोजां मोनदों लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर। बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। टाटा।